बहुद गोबावनि समावहाय जोङो नै आंनि लोगो जों फार्स्ट टाइमनो जोङो मोनसे एलबाम खालामदोंमोन आदामोन दङ बेवहाय डाइरेक्टर बेखौ जों उनाव बुंसै आं बे मेथाइखौ हा बबेनि सिख्ला जाखो नों होननाय रायजो गोदानाव देलाय मालाय होननाय बे एलबामाव फार्स्ट गाजेननाय जादों ओमफ्राय नै बन्धु राजिब बिथाङाबो बिबारा बारबाय होननाय मोनसे मेथाइआव मोसानाय जादोंमोन ना दिनै बेखौ आं लोगो मोननानै बिराद जोबोद गोजोनबाय नों बिराद गोबावनि उनावहाय रायजोफोरखौ एसे बुंहरदो नोंथाङा बिराद गोबावनि उनाव आंबो दिनैसो बिथां राजुसिखौ लोगो मोनफिनबाय बिराद मोजां मोनदों माने मोनसे समाव बे मा होनोमोनलाय रायजो दंखा नङा जोंनि बे बिबारा बारबाय नङा बेथ' आंनि माबा नों बानायनाया बे रायज्लायदाव जंखायदाव रायज्लायदाव जंखायदाव बेवहायनो आंनिबो मोनसे गान दंमोन एलबाम दंमोन बेहाय नोंना बे संसारनि सिम जादोंमोन बिथाङानो बेसेदि समायना बेनो बेसेदि रमायना बे गानावहाय बिथाङानो राजुसि बिथाङानो करिय'ग्राफार खालामदोंमोन माने एक्सुवेलि बे संसार जानायनि मोनसे बेस्ट फैदों बेवहाय आदा बिदान दामोन दंमोन आरोखि बे टाइमावहाय ओमफ्राय आरो दंमोन गोबां दंमोन जाय हक करिय'ग्राफारखौ नों खालामदोंमोन मेथाइआबो मोजांखामोन कनसेप्टआ जुदा जुदा दंमोन आरोखि कनसेप्टफ्रा एसे आलदा आलदा मानसिफोरनि दंमोन आरोखि मोजां मोनदों ओमफ्राय आदा बिदान होन तरुन होन रनेन बिथांमोना दंमोन आरोखि बेवहाय आरो बिथांमोनानो प्रडिउस खालामखादों बे दा बे आफ्टार लं ब्रेक दिनै नैबे जोंना दिनैसो लोगो मोनफिनबाय आरो फंबाय राजाया जोंखौ लिंहरलायबाय आरो मोनसे फंबाय राजानिसिम बिराद माने गोजोननाय थाबाय